এই পূর্বক কি জানে হত্যা করার কারণ বলে ভাবি রাজনীতিক কারণ আৰু কোনে কৰিছে এটো আমি জানো ৰাজনীতিক কারণ কোনে কৰিছে নকওঁ এটা কিন্তু दिनैनि दिनाव प्रमद बर'आ बे जिखिनि खोथाफोर बुंदों प्रमद बर'खाय बे खोथाखौ बुंनो हायो हाग्रामा महिलारिये जी सीटर खेलिब সেই सीट বিলাকত ময়ো খেলিম এই পূর্বক কি জানে এই পূর্বক কি জানে सिब्ला सिनो माने इउपिपिएल जाथारनोसैलाय खुदपा बेजों खोथा गैया बिहारिफोरनो फानजोब्बाय बेजों खोथा गैया खुदपा नायगोन जोंबो दिनै हाबनानै इउपिपिएल दलाव हाबनानै आं नुदों जे जोंनि दिननि दैदेनगिरिफोरनि साननाय हनाय आरो दिनै इउपिपिएल दैदेनगिरिफोरनि साननाय हनायाव फाराग दङ चन्दन ब्रह्म टिकेट निदिब बुलिহে কৈছিল हाग्रामा महिलारिये তেখেতক টিকেট নিদিয়াৰ কথাই নাই কোনে কৈছে টিকেট নিদিয়ে চন্দন ব্ৰহ্ম টিকেট নিদিব বুলিহে কৈছিল हाग्रामा महिलारिये তেখেতক টিকেট দি দেখুৱালে কিমান মানে ওপেন মাইন্ডেড ইউপিপিএল দলৰ নেতাসকলে बिथाङा पार्टीनि वार्कारफोरनि बायदि हाय सलिया गावनि जिनि मयमतालि जे सलियो मानो होनोब्ला आं सानो आरो पार्सनेल सानो बिथाङा हयतो फैसा रां रुफानि माबायावनो बिथाङा बिदिहाय पार्सनेल माबायाव सलियो रावनिबो माबाफोरखौ लाया फोर्टिन चिरां युथनि जानानै आङो रायजो राजानो आं बेखौनो दिनैनि गेजेराव फोरमायनो सानदों नै दाख्लै साननैसो सिगां एक्स डिपुटि चिफ खामफाबुर एरिया जे गावखौनो फोर्टिन चिरां दुवाराव केन्डिडेट सासे जाबाय होननानै बे फोसावना लादों आरो हाइ खामानि खोथाखौ मानियाखै बे हाइ खामानि गोजौआव थानानै बियो खामानि मावनो नागिरदों आरो जिखिनि नोङो गावनो गावनि केन्डिडेट माबाखौ डिक्लेयार खालामना लाबाय बियो आइननि बेरेखा जादों हाइ खामानि बारगा मावनाय जादों जों बेखौबो फोरमायो आरो उइनाव आरो जाहाथे नों बिदि खालामनानै लाया बुंनानै लाया जों बिनि सायाव जोङो फोर्टिन चिरां युथनि जानानै जों निन्दा खालामदों आरो लाजिनाय मोनदों जाहाथे बेफोरबायदि खोथाखौ बुंनो नाङा हाइ खामानिया नों डिक्लेयार होयैनि सिगां गावनि टिकेटखौ बोरै डिक्लेयार होना बुंनानै लानो हागौ आं जाबाय सासे केन्डिडेट फोर्टिन चिरां दुवाराव होननानै दा बेफोर साननो थाङा गोबां लासिं सिंनि बाथ्रा जाहाथे नोङो सिबानो गावनि माबाखौ गावनि केन्डिडेट माबाखौ दासिमबो डिक्लेयार खालामना लानो हायाखै बिनि सिगांनो नों सासे नोङो खामफाबुर एरिया माबोरै बुंनानै लानो हागोन आं फोर्टिन चिरां दुवारनि सासे केन्डिडेट जाबाय होननानै बेथ' एकदम बिराद लासिं सिं बाथ्रा बियो जों बेखौनो निन्दा खालामो जाहाथे उनाव बेबायदि जों बुंनानै लाया आरो जों गनायनानै लानाय नङा फोर्टिन चिरां युथ हिसाबै आरो अल रायजो राजायाबो बेखौ गनायनानै लायाखै बेखौ दुखु मोननाय फोरमायदों रायजो राजाया फोर्टिन चिरां दुवार हिसाबै दा आङो बेखिनिखौनो फोरमायबाय रायजो राजानो प्रमद बर'आ जातिनि जौगानाय थांनाय थैनायनि बाथ्रा जि बड'लेण्डनि इस्यु एबा बिनि अनगायैबो जोंनि माहारियारि जायफोर इस्युफोर दङ हाबाफारि एबा आयदाफोर दङ बे बिथिङाव बे जागायजेननायनिफ्रायनो गाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि एबा दैदेनगिरि जागायजेननायनिफ्रायबो मालाबाबो प्रमद बर'आ जातिनि रेसपन्सिबिलिटि एबा दायित्व लानानै बियो खामानि मावफेरखायाखै बेनिखायनो दिनै जोबथानायाव बड'लेण्ड इस्युआ आंनि नङा होननानै प्रमद बर'आ बुंनाया जेबो गिदिर खोथा नङा खारन बियो जिखिनि एबसुआव थानानै रायजो दाबिनायनि स्ल'गान होनानै जिखिनि आन्दलन खालामबोदों बियो रायजो दाबिनायनि जेबो आन्दलन नंखायामोन साधारन भाबै गावखौ बे आन्दलनजों जड़ित खालामनानै गावखौ लिडारशिप नेतृत्व होनाय आगसारि एबा दैदेनगिरिनि गावखौ महर मोनहोनाय बेनोल' उद्देश्यमोन आरो बिनि उद्देश्यआ थाखानाय बिटिसिआव बोरैहाय नेता जानो हायो एबा चिफ जानो हायो बेखौनो बे टार्गेट खालामनानै खामानि मावबाय थाखादोंमोन गतिके दिनैनि दिनाव प्रमद बर'आ बे जिखिनि खोथाफोर बुंदों प्रमद बर'खाय बे खोथाखौ बुंनो हायो सोरबा नों आंब्ला मालाबाबो बे खोथाखौ एथ' गोरलैयै बे नाखस खालामनो हायामोन आरोबाव दा एबसुजों दैदेनजानाय इउपिपिएलनि माखासे लिडारफ्रा जे गोबां मेल मिटिङाव बुंबोबाय थादों जे दिनैहाय बिटिआर एकर्डनि थ्रुयैनो जोंनि जे बर'फोरनि जिखिनि समस्याफोर दङ बेफोर गासिबो माने फुलफिल जाजोबगोन whereas बिटिआर एकर्डआवबो फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ सल्युसन लिरनाय दंखायो सर नाथाय नायनो थाङोब्ला दिनै गहपुर आरो सनितपुर बायदि जिखिनि बड'लेण्ड सोमावसारनायाव बयनिफ्राय बांसिन सेक्रिफाइस होदों होननानै बुंनो थांब्लाबो जों गोरोन्थि जानाय नङा माने गहपुर आरो सनितपुरखौ मोनसे कन्ट्राडिक्टरि बा पेन्डुलामाव गारबोनानै जे एकर्डखौ बियो बानायनानै फैबाय बे एकर्डनि दफाफोरखौ नायोब्ला बर'फोरनि समस्याया मा हिसाब बे एकर्डनि गेजेरजोंनो समाधान जाजोबदों बायदि मोनो आं बिटिसि जि एकर्ड मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय दाख्लिनि जि बिटिआर सुक्ति 27 जानुवारि 2020 बियो कुनु कारनाव कम्पेयारेबल एबा तुलना खालामजाया
मानो होनोब्ला बिटिसि सुक्तिया 6 शेड्यूल कन्स्टिट्यूशनल प्रोविजननिबो खोथा दं आरो 8 शेड्यूल जोंनि बर' बिमानि रावा भारतीय संविधाननि 9थि शेड्यूलाव बियो थिसनजादों बिटिआर सुक्तियाव संविधान संबिजित एबा आइननि बहाय जेबो बेबस्था एबा संविधाननि जेबो गनायथिनाय बे बिटिआर सुक्तियाव गैया बेनिखायनो बिटिआर सुक्तिखौ बिटिसि सुक्तिजों तुलना खालामनानै रायलायनाया बेवहाय एसे जोंनि गोरोन्थिसो जायो रायलायथावानो नङा आरो दिनै जायखि जिखि बुङा प्रमद बर' एबसुनि माखासे दैदेनगिरिफोर जायखि जेसेबांखि बेखौ बुंनो सेस्था खालामा बिटिआर सुक्तिनि माबे दफाया जोंनि एक्जिस्टिं स्टेन्डिं जायफोर इस्युफोर दङ जोंनि राव हारिमु थुनलाइ जौगानायनि एबा रांखान्थि बिथिङाव जोंनि बिभिन्न बिथिङाव जौगानायनि थाखाय खुनु बे सुक्तियाव जेबो बिषय जेबो हाबाफारि थिसननाय जायाखै बर' रावखौ बिटिसि सुक्तिनि गेजेरजों 8 शेड्यूल जों मोनबोखादों दिनै आसामनि अफिसियेल लेंगुवेज होनोब्ला जोंहा असमिया रावनि संविधानिक मर्यादाया मा 9 शेड्यूल 8 शेड्यूल दिनै बे एखे मर्यादाखौ जोंनि बर' बिमानि रावाबो 8 शेड्यूल जाबाय होमब्ला बियो दिनै माबेबा साबस्टेन्सियेल बर' जोंनि रायजो राजा थानायावल' एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज होनायनि थाखाय जे बिटिआर सुक्तियाव लाना फैदों बियो जोंनि थाखाय दुखु गोनां बे जोंनि रावखौ बियो लाजि फोनांनाय जादों बर' रावखौ डिग्रेड खालामनाय जादों 8 शेड्यूल मोनखानाय लेंगुवेजआ मोनसे स्टेटनि एसोसिएट लेंगुवेज जानो हाया बे स्टेटनि बियो फुल लेंगुवेजसो जानो हायो आरो 1985 आवनो जिहेतु जोंनि बर' रावा आसामनि साबस्टेन्सियेल बर' रायजो राजा थानाय जायगायाव बियो मोनसे एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज महरै मोनखादों गतिके बिनि आपग्रेडेशना बहा बिनि जौगासारनाया बहा बे बिटिआर सुक्तिजों जोंनि बर' बिमानि रावा जौगायाखै बे हायदोंसो दा बेफोरखौ जुदि रुजुनानै नायजोबोबा सार माने दे बिटिआर रेकर्ड खालामदों एक्चुअली बिटिआर रेकर्ड खालामनायनि गुबै थांखियानो मा कि 2020 आव बिटिसि इलेक्शनावहाय माने इलेक्शन दारायनो थाखाय मोनसे मेनिफेस्ट'खौ जों बहा नागिरनानै मोनगोन मोना बेफोरखौहाय माने सिन्थाधारा खालामनानै फाइनालि बेखौनो दिनैहाय बे बिटिआर रेकर्ड बानायनाया बिटिसिनि इलेक्शननि थाखाय इलेक्शन मेनिफेस्ट' बायदिसो लाबोदों नामा सार बयबो रायजो राजाया दिनै बिजिरदों नायदों जोंनि समाजाव जथेस्थ' गोरों मानसि दिनै दंसै प्रथम जेला बिटिआर सुक्ति जाबाय होननानै रंजादों बयबो बरायसोदों बे समाव बेफोर खोथाया बारा सरसा जायाखैमोन सावराय जायाखैमोन दिनै समा थांनायनि उनाव मोनसेनि उनाव मोनसे जेला बेखौ बिजिरनानै नायबाय दिनै बिटिआर सुक्तिया आखरे आखरे मावफुंजानांगौ होनबाय बे हिसाबै दिनै बिटिआर सुक्तियाव लिरनाय बिटिएडिनि जायगायाव बिटिआर जानांगौ होनबाय दिनै मास मोनथाम जाबाय गभर्नरनि दारै बिनि नटिफिकेसन ओंखारबाय नामा बिटिसि बिटिएडि बियो संबिधानजों दाजानाय दा नाम सोलायनायावनो जुदि गोजोनो आन्दोलनकारि एबसुआ प्रमद बर'मोनहा इउपिपिएलआ गतिके गभर्नमेन्टआ बेखौ चान्स लागोन ओंखायनो दिनै आसामनि गभर्नरनि दारै नटिफिकेसन मोनसे दिहुनबाय जे बियो बिटिएडि नंला बिटिआर जाबाय बेखौ दिनै एबसु इउपिपिएलआ बिराद रंजानानै बरायबाय बे मोनसे ओनसोलनि मोनसे जायगानि नाम सोलायनायाव बिनि गुन सोलायनाय जाया बेजों जेबो जौगानायनि जेबो सोलायनाय जाया बयबो बुंसोलायदों आरो जोंबो बुंदों आंबो बुंदों बे माद्रासनि जायगायाव चेन्नाइ जानाय बायदि बम्बेनि जायगायाव मुम्बाइ जानाय बायदि बेंगालुरुनि जायगायाव बेंगालुरु केलकातानि जायगायाव कलकाता जानाय बायदिल' बेवहाय जेबो गुननि सोलायनाय गैया बेयो जाहैबाय बिटिआर सुक्तिनि बिराद गोख्रों मोनबोनाय दफा एचिभमेन्ट होननानै जेखौ बुंदोंमोन बेवहाय जेबो एचिभमेन्ट गैया दिनै बेयो रुपायन जाबाय इमप्लिमेन्ट जाबाय नाम्बार 2 बाउन्डारि अल्टारनेशन कमिसन एडजासेन्ट बिटिसिनि थानाय गामिखौ दानख'नो हागोन दाजाबनो हागोन बिटिसि जेला सुक्ति खालामदोंमोन आरो दिनैनि बिटिसिआ 9,000 बर्ग किल'मिटार ओनसोला बहाय गोबां गामि दं दा बे गामिफोरखौ बेसेबां बिटिसिनि सिङाव थिसनजायो 50% बिनि बारा बिनि खम लाम एबा कन्टिगुवास मेन्टेन खालामनो थाखाय 50%नि खमाबो थिसनजादों मेक्सिमाम खोलानि एरियाया सोबावनांगौ होननाय थायाखै माखासे कयेकटाल' थादों आरो बेखौ डिसपुटेड लिस्टआव दोननाय जादों जथेस्थ' एग्जामिन खालामनानै बिसार खालामनानै नायबिजिरनानै खोलानि बाउन्डारिया खारा जाखादों दिनै बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जायफ्रा बारनलांनो गोसो बे सुक्तियाव प्रभिजन थानाय लोगो लोगो दिनैनि अबस्थाया मा जादों 523 खान गामि थाखानाय बिटिसिनिफ्राय दानख'नांगौ होननानै गुवाहाटी हाइकर्टआव केस होदों
गुवाहाटी हाइकर्टआ बेखौ दायथ' लायाखै आसाम गभर्नमेन्टनो बेखौ दायथ' होदों आसाम गभर्नमेन्टआबो दाबो बेखौ निष्पत्ति एबा सुस्रांनो हायाखै कर्टआ बुंदों कमिटि दानानै हियारिं लानानै स्पिकिं अर्डारनि गेजेरजों बे बाउन्डारि समस्याखौ समाधान खालामनांगौ नाथाय बेखौ आसाम गभर्नमेन्टआ जेबो दांनो हायाखै मानो बिटिसि सुक्तिया मोनसे संबिधाननि गेजेरजों संशोधननि गेजेरजों बेखौ दाजानाय बेखौ बिदि बोखारलाबायनो हाया बे हिसाबै जायफ्रा बिटिसिनिफ्राय बारनलांनो निगिरनाय गोबां रावारि रायजो राजाफोर बिथांमोनहा जुजियै जेननानै मेंनानै सिरि थाबायमोन नाथाय बिटिआर सुक्तियाव बे प्रभिजनखौ लाबोनाय लोगो लोगो कमिसन दानानै आरो सोलाय सोल' खालामनाय जागोन होननाय लोगो लोगो दिनैहाय बयबो सिरि मोनजोब्बाय आरो खोलानि गोबां गामिया दिनैहाय दानख'नायखौ दिनैहाय लुबैदों आरो बिनि थाखाय कमिसनाबो जाबाय एबसुनिफ्राय भाइस प्रेसिडेन्टबो थाबाय जयन्त बसुमतारी दालिमबायन अदालगुरिनिफ्राय सासे असमिया राव रायग्रा व्यक्तिबो थाबाय दिनै खुलाखुलि दालिमबायन बिथाङा बुंदों गोबां अना बर' गामि बिटिसिनिफ्राय दानख'नाय जागोन जोंनि खोथाया बर' अना बर'नि खोथा नङा मोनखानाय बिटिसिनि ओनसोला जाहैबाय 9,000 बर्ग किल'मिटार बिनि 1 फुटबो 1 बिगाबो बियो दानख'जानो मोना खारन गोबां खस्थ'नि गेजेरजों एग्जामाइन खालामनानै परीक्षा निरीक्षा खालामनानैसो बिटिसिनि बाउन्डारिखौ ख्रा खालामनाय जादों आरो जों बै समावहाय बुजिखायो खोलाहा आरोबाव बेसेबां बाराय जायो सान गैला सुबिदानो गैला दा बे रोखा जाखानायखौ दिनैहाय आरोबाव बिनि दरखौ खेवनानै बारनलांहोनाय माने 9,000 बर्ग किल'मिटारनिफ्राय बेसेबां ओनसोल थांगोन होमब्ला जोंनि बिटिसि एबा 6 शिड्युलनि जि महर बेयो टटेलि डाइल्युट जागोन जोबस्रांलांगोन होमबा जोंनि सोमावसारनाय जोंनि भबिष्यत जोंनि सिमां बिटिसिखौ मोजाङै जौगाहोनाय बेफोर ओरैनो दैयाव थांजोबगोन जोंनि मुंख्लं जोहोलावजो बिथांमोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनिफ्राय आरम्भ खालामनानै जिखिनि दिनैहाय मुंख्लं जालांबाय जोंनो मोनसे थुलुंगा होलांबाय बे सेक्रिफाइसआ ओरैनो दैयाव थांजोबगोन दिनैनि अबस्थाया बहाय सफैबाय गतिके बेखौ दिनैहाय एबसुआ प्रमद बर'आ दानख'नाङा होननानै बुंनायनि नैतिक अधिकारखौ एबा नैतिक दायित्वखौ बियो दिनैहाय खोमानानै लाबाय मानो होनोब्ला दानख'नाङा दिनै होननाय लोगो लोगो एबसुआ प्रमद बर'आ होमबाना बै सुक्तियाव थानाय दफाखौ गभर्नमेन्टआ दिनै खोन्थागोन नोंसोर खालामनाय सुक्ति नोंसिनि सहियानोथ' बेनो आरो नोंसोरो जिहेतु सुक्तिखौ खालामनानै 100% इमप्लिमेन्ट खालामनांगौ होनना बुंबाय प्रेसार होबाय बोलो होबाय ओंखायनो गभर्नमेन्टआ दिनै फारि फारि इमप्लिमेन्ट खालामनो नाजाबाय दा खालामनायाव जोङो जिखिनि दफा इतिमध्ये गभर्नमेन्टआ इमप्लिमेन्ट खालामबाय बहाय नुबाय गोदानै आलादा माबा मोनसे जौगानायनि बाथ्राखौ बाद होदो थाखानाय मोनखानाया दिनैहाय जामलांनाय एबा जोबलांनायनिसो दिनैहाय सुक्तिखौ रुफायन खालामनाय लोगो लोगो बे आरम्भ जाबाय होमबा भबिष्यताव बे बिटिआर सुक्तिजों एफा मोजां मोनखानाय बिटिसि सुक्तिया धंस जानांगौब्ला बे बिटिआर सुक्तिया सोरनि थाखाय मानि थाखाय जोंनि थाखाय बोरै बे मोजां जानो हायो प्रश्नआ दिनै बे जाफैबाय सुक्तियाव जेखौ लिरदों बे सुक्तियाव लिरनायनि जि इमप्लिकेसन बिनि ओंथि बे ओंथिखौसो जों दिनै बिश्लेषण खालामना बुंदों जों आलादा जों बुङाखै आरो बे ओंथिखौ बिजिरना नायोब्ला बहाय जेबो गैया बे जिर' बेसो दायो हिमन्त बिश्व शर्मा जिहेतु स्टेटनि प्रभाबशालि मन्थ्रि बिथाङा दिनै बिटिसिनि गोबां जायगाफ्राव दाब दाब जायगायाव बिसायख'थिनि फोसावदिंनायावहाय बेफोरबायदि माने माखासे खोथाफोरखौ बुंनायखौ जों नुनो मोन्दों माने आमारमान बयलार चिकेन नन बर' पिपल आर सेकेन्ड सिटिजेन अफ बिटिसि दा बेफोरबायदि सोदोबजोंहाय बे स्टेटमेन्टजों बिथाङा मा फरके खालामनो सानदों डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनैसो बे मोनसे नङा गोबावसै खेब्रै जाबाय देग्लायजों आरो बियो बर' रायजो राजाखौ सिनायै बिटिसिखौ सिनायै बे गोदान व्यक्ति नङा एतदिन बेफोर खोथाखौ बिथाङा दिनै बुङाखैमोन दिनै हठात जाति बिभाजन बिटिसि फोजोबस्रांनाय बिटिसिनि सिङाव जायफोर बाथ्राफोरखौ बुङोब्ला गावस्रालायगोन बिटिसिआ जोबस्रांगोन बिनि मेन टार्गेटआ जाहैबाय बिटिसिखौ फोजोबस्रांनाय बेफोर खोथाखौ दिनैसो मानो बुंखो गोदो मानो बुङाखैमोन बेखौ जुदि जों बयबो बिजिरनानै नायो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ बिटिआर सुक्तियानो बेबायदि बुंनायनि थाखाय साहस होदों खाबु होदों सुक्तियाव लिरनाय दं आरो बेखायनो बियो बुंदों दिनै जायफ्रा बिटिसिआव थानो गोसो गैया दरखास्तल' हो ओंखारलां आरो एबसुनि आरो बिटिआर सुक्तिनि गेजेरजों प्रमद बर'मोननि जि दुर्बलता बिथांमोननि बिसिनि जि मोनसे लालस लभ जाति फोथांनाय एबा बिटिसिखौ फोजौनायनि बिसिनाव जेबो गैया व्यक्तिसो बिसिना सेल्फ इन्ट्रेस्ट बेखौ डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा खाथिनिफ्राय नुबाय दिनै नुजोबनानै ओंखायनो दिनैहाय आखाइजों आथिंजों गेलेनो थाखाय हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दिनैहाय जेबो दिदाबद खालामाखै दा बेफोरखौ बिदि बुंनायनि गुदियाव मूलत प्रमद बर' एबसु आरो बिटिआर सुक्तिया बेबायदि बेनो एनार्जि गोहो होदों एतदिन बुंनो हायाखै बेथ' गोदान मोनसे नङा हायनि खोथाया जाहैबाय बेबायदि बुंनायनि बे स्कप मोनाखैमोन परिबेस मोनाखैमोन दिनै परिबेस होबाय स्कप मोनबाय गोसोबायदि बुंबाय बे डेट्रिमेन्टेल
बेबायदि खोथाया बिथांनि खुगायाव समाया आरो बेफोर खोथाजों बिटिसिनि बिभिन्न जोंनि भाषा भाषी राव रायग्रा धोरोमारि हारि माहारिखौ गावस्राहोनो हाया मानो होनोब्ला बिटिसिनि गासिबो रायजो राजाया दिनैहाय गोजोन थासारि लुबैदों खौसेथि लुबैदों जौगानाय लुबैदों जायखौ मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा बिपिएफ राजखान्थि हान्जा दानानै बयखौबो ज' खौसेयै दिनै गोजोन थासारि सृष्टि खालामनानै जिबायदि जौगानायनि हाबाफारि खालामबाय फैबाय थानाय इयुन जोलै जोंनि बिटिसि ओनसोलनि फंबाय बिनानावफोरनि भबिष्यत सोलोंथाइ बिभिन्न बिथिङाव जौगानायनि जि खाबुनि थाखाय दिनै जिखिनि खामानि मावबाय थादों बे खेत्रआव हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि बाथ्राफोरखौ रावबो रावारि रायलायग्रा रायजो राजाया ग्रहण खालामाखै खालामनायबो नङा आरो बे दिनै मोनसे बेकफायार जादों बेखौ गाज्रिसो मोनदों मानसिफ्रा बेफोर बाथ्राफोरखौ मुगैदों सोंखारिदों आरो जायनि थाखाय दिनैहाय गुबुन गुबुन रावारि रायग्रा रायजो राजाया दिनैहाय बांसिन बिपिएफ राजखान्थि हान्जाखौनो मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांखौनो आरोबाव बिटिसिनि चिफ खालामथारनांगौ होननानै दिनैहाय बांसिन गोसो होसारनानै बिपिएफनो भट होनो थाखाय बांसिन सापर्ट एबा मदद होनो दिनै आवगायबोदों आरो मोनसे सोंथिबाव सार माने हिमन्त बिश्व शर्मा जेरैबायदि खोथाफोरखौ बुंदों जे बिसिडिसि दिनै जिहेतु 6 शेड्युल काउन्सिलावहाय गाव पन्चायत एबा नों जे जिल्ला परिषदनि प्रभिजन गैया गैयिनि थाखाय दिनै प्रपार एडमिनिस्ट्रेटिभ फांसनिंनि थाखाय बिसिडिसिखौ दिनै इन्ट्रडिउस खालामनानै दिनै सालायगासिनो दङ ओमफ्राय बिथाङा बुंगासिनो जे बिसिडिसिनि चेयारमेनफ्रा गोबां करापसन खालामबाय मा खालामबाय जायनि जाहोनाव बिसिडिसिखौ हाथायनो नागिरदों दा बिसिडिसिखौ जुदि बे हाथायोब्ला दिनै मा बिदि गाव पन्चायत एबा नों जिल्ला परिषद बेफोरखौनो इन्ट्रडिउस खालामनानै बिटिसिखौ स्क्रेप खालामनानै स्टेटजोंहाय रिएसेम्बल खालामफिननायनि एसे फैसा दं नामा सार बे दिनै भिसिडिसिनि एगेन्स्टआव हेंथाय जायफोर खोथाखौ बुंदों बे मिथियै मानसि नङा मिथिगौ भिसिडिसिया जाहैबाय जोंनि एखेबारे गाहाय थाखोनि बिटिसिनि मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ इउनिट सरकारि प्रशासनीय जन्त्र एबा बेबस्था जायजों जोंनि साधारन आयाफा रायजो राजाया ओनसोलनि रायजो राजानि गामिनि जेंनाफोरखौ बोस्रांनो हायो एबा जौगानाय हाबाफारिखौ खालामनो हायो सरकारनि आसाम सरकार भारत सरकार बिटिसि सरकारनि जेसेबां जोंनि जौगानायनि हाबाफारि एबा आसनि बेखौ भिसिडिसिनि दारैसो सम्भब 6 शेड्युलाव मानो होनोब्ला 6 शेड्युलाव 73rd आरो 74th कन्स्टिटिउशना जेब्ला एमेन्डमेन्ट जादोंमोन बे समनिफ्राय भिसिडिसि पन्चायती राज आरो नगरपालिका बेबस्थाया 6 शेड्युलाव थाया जायनि थाखाय जोंनि देशनि 10टा 6 शेड्युल ओनसोलाव बियो पन्चायती राज बेबस्था आरो नगरपालिका बेबस्थाया गैया बे खोथाखौ बिथाङा मिथिगौ दिनै बियो इन्टेन्सनेलि बेखौ मोनसे कारापसन चार्ज खालामनानै माने भुल बाक्य होनानै भुल तत्व होनानै दिनै रायजो राजाखौ मोनसे कनफ्यूज खालामनानै एबा जोंनि इमेजखौ नष्ट खालामनो थाखाय बिथाङा बेखौ बुंदों दा बे जाय बाथ्राखौ बुंदों बेबो बेकफायार जादों बेवहाय बिजेपिआ इउपिपिएलआ लाब जाया कारण भिसिडिसिआ जाहैबाय रायजो राजानिसो अनुस्थान बे नोंनि आंनि नङा आरो रायजो राजाया बेजों बेनिफिट जादों दिनै पिएमएवाइ न' दिनै बोराय बुरि पेन्सन दिनै जोंनि रान्दि दुखियानि बिब' बिनानावनि जि मोनसे स्किम पेन्सन आरो जब कार्ड लानानै खामानि मावग्रा महात्मा गान्धी राष्ट्रीय ग्राम्य नियोग निश्चितकरण आसनि बेफोर आसनियाथ' भिसिडिसिजोंसो जादों आरो मोनसे बांसिन गुरुत्वपूर्ण खोथाया जाहैबाय जोंहा बिटिसि ओनसोलाव गासै आउट अफ 9000 स्क्वायर किलोमिटार 4000 स्क्वायर किलोमिटारानो फरेस्ट दा बे 4000 स्क्वायर किलोमिटारा टटेल आरएफ एबा दंफां लाइफां जिब जुनार गैला बहाय रायजो राजाफोर दङ गैयाबाबो बहाय मथा मथि जोंहा फरेस्ट एरिया 2500 स्क्वायर किलोमिटाराव जोंनि रायजो राजाफोर बहाय थायो हिउमेन हेबिटेसन जाबाय दा बे ओनसोलाव नोङो फरेस्टनि आइन मथे नोङो खुनु डेभेलपमेन्ट एक्टिभिटी खालामनो हाया बहाय आइवाइ न' मोना पेन्सन मोना इलेक्ट्रिसिटि थाङा फाका लामा मोना स्कुल जाया हस्पिटाल जाया बे जाहैबाय फरेस्टनि आइन खिन्थु दिनै बिटिसिआव बहाय जथेस्थ जोंनि लाख लाख रायजो राजाफोर दं बे ओनसोलानो बेकवार्ड बेखौनो जों जौगाहोनांगोन बेनि थाखायनो बिटिसि नोंखायनो भिसिडिसिनि गेजेरजों बे जायगायाव दिनै फाका लामा इलेक्ट्रिसिटि लोंग्रा दैनि बेबस्था स्कुल साब सेन्टार हेल्थ साब सेन्टार बायदि बायदि सरकारि आसनिखौ बाहाय जों रुपेन खालामनो हादों भिसिडिसि जुदि गैयामोन बेफोर आसनिखौ बे जोंनि रायजो राजा ओनसोलनि रायजो राजाफ्रा बन्चित जागौमोन नोंखायनो बाथ्राया नैबेहायसो बेखौ कन्स्टिटिउशनेल प्रभिजन इलेक्शन बिसायख'थिनि गेजेरजों भिसिडिसिखौ पन्चायत बायदि दानांगौ दा खिन्थु नोङो पन्चायत बायदि पन्चायती राज बेबस्था जि 3 टायार सिस्टेम दङ गाव पन्चायत आन्चलिक पन्चायत जिल्ला परिषद बेखौ थोंजों बहाय लाबोनो हाया कारण जिल्ला परिषद एबा पन्चायती राज बेबस्थानो गासै 26टा डिपार्टमेन्ट होदों दा काउन्सिला जोंनिया दिनैहाय 29टा डिपार्टमेन्ट 26टा डिपार्टमेन्टआ जिल्ला परिषदखौ नायगोन माबेखौ नायगोन जिल्ला परिषद माबेखौ नायगोन 6 शेड्युल एबा बिटिसिआ बेथ' पावारनि क्लेश जागोन नोंखायनो दा एग्जामिन खालामबाय जोंनियाव 2 टायार सिस्टेम जागोन दा जि कन्स्टिटिउशन 6 शेड्युला एमेन्डमेन्ट जानो थांगासिनो दं बे क्षमता बिकेन्द्रीकरण एबा डिवल्यूशन अफ पावारनि खेत्रआव बे फाइनाल स्टेजआव दं दा भिसिडिसि जागोन बिटिसि जागोन इन्टारमिडिएटरि एबा आन्चलिक पन्चायतआ बहाय थानाय नङा गतिके बे इलेक्टेड फर्माव फैगासिनो दं जों बेखौ लुबैदों टटेल बिटिसिआव 521टा जोङो प्रस्ताब हरदों
521टा VCDC जानांगौ दिनैनि दिनाव 415टा दं गतिके सुबुं सानखोआ बांबाय बे हिसाबै जोंनो 521टा जानांगौ आरो 521टा VCDC खौ जों जेला रेगुलार खालामनो हागोन बहाय सासे पियन थागोन सासे केरानि थागोन सासे कम्पिउटार एसिस्टेन्ट थागोन सासे जेई एबा टेक्निकल एसिस्टेन्ट थागोन होमबा साब्रै मानसिया गभर्नमेन्ट बहाय जब क्रिएट जागोन जोंनि फंबाय बिनानाव एबा आनएमप्लयड इउथ्सफ्रा बहाय एबजर्ब जानो हागोन खमैनो 2084 2084 जन एबा व्यक्तिया बहाय एमप्लयमेन्ट जानो हागोन बे अपरचुनिटिया फैगोन आरो VCDCआ पार्मानेन्ट रायजो राजानि जौगानायनि थाखाय एस्टाब्लिश जागोन बेफोर खोथायासो नंगुबैगौ खोथा आरो भबिष्यताव BTCआव बेफोर जिनिसखौ जोंहा खालामबावनांगौ खामानि आद्रा दं जौगानायनि बिथिङाव जोंहा गोबां आरोबाव मावबावनांगौ दं होननाय बाथ्राफ्रा बेफोरनो दा सर ससियेल मिडिया आरो गोबां माने पलिटिकल लिडार्सफोर सापर्टार्स वर्कार्सफोरनि गेजेराव दा बिटिआर रेकर्डनि क्ल'ज 7.2 आ बिराद सरसा जागासिनो दं दा बेयावहाय माने बे 7.2 क्ल'जनि जिखिनि इम्पेक्ट्स बेखौ नाङामोन बे 7.2 खौ नाङामोन मानो होनोब्ला दिनै जिखिनि पपुलेसन दङ सुबुं सानखो दङ बेखौ नों बहाय सुक्ति जाबाय 2670 जन जोंहा एक्स-BLT केडार्स जाबाय बिथांमोनखौ रिहेबिलिट खालामनांगौ रिहेबिलिटेशननि थाखाय जोङो स्पेशल जोंहा मोनसे पेरामिलिटारि फर्सआव रिक्रुटमेन्ट ड्राइभ 1000 जन पेरामिलिटारि फर्सआव जों मोननायनि थाखाय हरनायनि थाखाय बेबस्था जाबाय बहाय 150 जन फिलआप खालामनो हायाखिसै 850 जन बहाय थांबाय BSF CRPF ITBP SSB आसाम राइफलाव थांबाय मोजां एस्टाब्लिश जाबाय आरो बाकिफोरखौ जायफ्रा बैसो गैला देहा गैला इच्छा गैला बेखौ विभिन्न रोखोमनि रिहेबिलिटेशननि थाखाय दिनै बेबस्था लानाय सेस्था खालामदों आरो किसु किसु खालामनो हाबाय दा रिहेबिलिटेशना एक्जिस्टिं केडारफोरनिल' जाया रिहेबिलिटेशना जेसेबां सोमावसारनायाव जौगालांबाय बे मुंख्लं जाजोब्बाय मुंख्लं न'खर सोरबा गार्जेनानो गैया सोरबा सासेल' फिसाला दंमोन बे गैला दा बै न'खरा दिनैहाय सोलिनो हायै अबस्था गतिके जिउ खांनायनि राहा लामाया बै मुंख्लं न'खरफ्रा जाथारनांगोन आरो बे खमैनो 5000नि बारा दं दा NDP जों रिलेटेड आरो NDP फेमिलि जोंहा मुंख्लं जानाया बेबो थाबाय केस उइद्र'निबो खोथा दं रिहेबिलिटेशनाव खारन जायफ्रा दिनैहाय केस सालायबाय थानांदों कर्टआव थानांदों मोसौ फानबाय हा फानबाय केसा उइद्र' जाया गतिके बेफोरबो मोनसे स्ट्रं क्ल'जआव दिनै फैनांगौमोन बे केस उइद्र'आ बेबो जेबो गैया होमब्लाबो दिनैहाय जों BPFनिफ्राय जों जायफोर दिनै डिसपुराव दं आरो जोंहा बेखौ दायित्व सहकारि जों लादों बेखौ जों मावफुंना होनांगौ ओंखायनो दिनै केस उइद्र'नि कमिटिखौ हम डिपार्टमेन्टआव जों दाहोनो हाबाय बे मोनसे दाबाय रिहेबिलिटेशननि थाखाय मोननै पार्ट जे डिफेन्स फर्सआव थांनाय आरो स्टेटआव फरेस्ट माने बेटेलियन खालामनायनि थाखाय दिनै मोनसे बेबस्था खालामनाय जादों आरो जायफ्रा बैसो गैला देहा गैला बिथांमोननि थाखाय दिनैहाय मोनसे स्किल डेभेलप खालामनानै जाहाथे मोनसे स्किम प्रभाइड खालामनानै जिउ खांनायनि राहा लामा खालामनो हायो बेनि थाखायबो मोनसे कमिटि दानानै इतिमध्ये आसाम सरकाराव बेखौ दिनैहाय नायबिजिरगासिनो दं आरो बेखौ जोंनि मोनब्रैबो ग्रुप जा NDPनि भाइफ्रा बिथांमोनहा दिनैहाय मोजाङै मिथियो बे खोथाखौ लास्टआव जों मोनसे क्वेश्चन सोंबावनो लुबैयो सार जिहेतु दा UPPLआ नोङो 5 इयार्सआवहाय 5 लाख इमप्लयमेन्ट जेनेरेसन खालामगोन होननानै बुंदों नाथाय जोंना BTCआवहाय जेरै फान्डफ्रा नों बबेनिफ्राय बबेनिफ्राय बे 5 लाख एमप्लयिसफोरनो फान्डनि खोथाखौ नोङो दोनथ'दो जे 5 लाख एमप्लयमेन्ट होगोन बहायथ' थाउजेन्डस क्र'र नांखागोन बेखौ एसे दोनथ'दो माबे जायगायाव माबे पस्टनि एगेन्स्टआव बे खोथायाथ' प्रथम प्रश्न जागोन ना LP स्कुलाव ME स्कुलाव सार्केल अफिसाव DRD अफिसाव BDO अफिसाव माबाव ना नोङो BTCआव माबा मोनसे सिकिउरिटि फर्स डिफेन्स फर्स खुलिनायनि बेबस्था दं नामा BTRआव बिदि मोनबोदों नामा एक्साइ पुलिस बहाय माने 1 लाख पुलिस लागोन बहाय 1 लाख डिफेन्सआव थांगोन बेफोर खोथाया एसे लासिंसिं आरो बेफोर एसे माने जोंनि समाजखौ दासिमबो जों जेबो बुजिया नियम निथि बुजिया जेबो मिथिया बेबायदि खोन्थानाय जादों बिसोर जेबो बुजिखायानो जाहैबाय रोङैखौ परिचय खालामना लानाय जाहैबाय बिसोर रोंखाया बिसोरनि रोङैया दिनै समाजाव जेबो भेलु गैया बिसोरखौ रोंखाखौनो मिथिखागौ ओंखायनो बिसोर बिदि भुल बिटिआर सुक्ति खालामदों बेखौ बुजिखाबाय सारा भारतबासि आसामबासि रायजो राजाबो बुजिखाबाय दा बे 5 लाख ओरै साख्रि होगोन बे खोथाया जोंखौबो इनभल्भ खालामनाय जाबाय जे समाजाव जोंनि माहारिनि गेजेराव जोंनि ओनसोलाव गोरों एबा मिथिनाय मानसियानो गैया ओंखायनो बिसोर खुगायाव जेखौ फैयो बेखौनो बुंलाबायो बेफोर जोंनि समाजनि थाखाय बे लासिंसिं बाथ्रा बेखौ सरसा खालामनांगौ हिसाब निकास खालामनांगौ होननानै आं जेबो साना खारन बे नेक्स्ट टु इम्पसिबल सम्भबन नङा बे फिसा मोनसे जोंहा काउन्सिल मोनब्रै जिल्लाखौ लानानै
दिनै आसामानो बिदि एसुरेन्स होनो हायाखै स्टेट एज ए होल 5 लाख इउथ्सखौ गभर्नमेन्ट जब एमप्लयमेन्ट खालामनो हागोन होननानै मालाबा बुंफिननो हादों नामा होमबा बे मिनिथावना लाजिथावना बे माने खुनु जुक्तिसंगत बे खोथायानो जानो हाया मोनसे अफिसियेल स्टेटास प्रटोकल थायोबासो नों हुकुम होनो हागोन अफिसार होमबासो ना मानिगोन होमबासो ना जोंनि प्रतिनिधिनि सिन्थाजों सिद्धान्तजों जोंनि समाजा जोंनि रायजोनि उन्नतिया जागोन बिसिबां बहाय इन्टाररिलेटेड बिसिबां गोथौ बाथ्रा दं बहाय बेखौ देमालि मोनदों गैला दंस खालामनानै लाबाय सिभिल सारा फैना बुंफैबाय दाख्लै मामोन बे क'क्राझाराव बुंनाया सोरबा सोरबा बुंदों कनिबा कइसे बिटिसि पावार कमिसन गासिबो डिसि आन्डार मा होनखो प्रमद बर' तल नों बुंलाबा जायो व्हाट इज योर अफिशियल नटिफिकेशन अफिशियल अर्डार जुदि आं मोनाबा डिसि क'क्राझारा आंलाय माने प्रमद बर'नि सिङाव जानो बुंलांबाय नालाय बाब नोंखौ मुख्यमन्थ्रियानो होनलांबाय आरो जाबाय आरो गिदिर सानबाय दे नों कार्य खेत्र नों बेखौ बाहायदो मा जाखो डिमाइजिं गाहायथिं धंस फोजोबनायथिं लांनाय दुखुनांथाव बिसोर दिनै खोथाया बे डिपार्टमेन्ट हरनायखौथ' बुंनांगौ गैला जों रायजो सालायाखै जों अपोजिसन दा जोंनि खोथाखौ रायजो राजाफ्रा खोनासङै बे एखे जोंनाव दरखास्त'बो फैया दरखास्त'खौ सोरबा अफिसारनो जोंहा फरवार्ड खालामनायनिबो जोंहा जेबो पावारबो गैया जों हराबो फाइलबो फैया नोंसोर सालायदों नालाय नोंसिनाव আপনালোকে চলাইছে আপনালোকৰ তাত ফাইল যাব অফিচাৰ যাব ৰাইজৰ দৰখাস্ত যাব কমঠাটোৱে যদি আপোনালোকে যদি আনকদিত হয় এই ৰাইজৰ দাবী দাৱাটো কেনেকৈ এতিয়া পূৰণ কৰিব দেই বুঝতে দাঁড়া বিটিসিआव मोननाय डिपार्टमेन्टआ ओरैनो अफिशियल गेजेट नटिफिकेशन अर्डार स्टेट गभर्नमेन्टनि अर्डारजों जानाय नङा कन्स्टिटिउशनेल बहायबो शेड्युल बहाय डाइरेक्टिव्स दं बिटिसिनि जिखिनि 40 सब्जेक्ट होनाय जादों अंडर कन्स्टिट्यूशनल प्रोविजन ऑफ 7 शेड्यूल देमालि नङा 7 शेड्यूल मोनसे रायजोआ रायजो सरकारा जिखिनि डिपार्टमेन्ट सालायो नांला मुसा गोसोबानो सालायनो हाया कलमखौ सालायनो हाया संविधाननि बै शेड्यूल लिस्टआव थानांगोन गासिबो स्टेट गभर्नमेन्टआ डिपार्टमेन्टखौ सालायो अंडर 7 शेड्यूलसो स्टेटआ जि क्षमताखौ लानानै डिपार्टमेन्टखौ सालायो बे क्षमताखौ जोङो बिटिसिआ जुदिও 6 शेड्यूल काउन्सिलबाबो जों मोनबोदों बेखौ देमालि नङा बेखौ हरला बायजाग्रा जिनिस नामा माने डिपार्टमेंट सालायनायनि पावारा स्टेट गभर्नमेन्टनि पावार एखे कारण दिसपुराबो 7 शेड्यूलजों सालायो क'क्राझाराबो 7 शेड्यूलजों सालायो एखे जादों जायाखै खोथाया बिदिसो दा धंसथिं जिनिसखौ लांदों बिटिसि सुक्तिया बिएसि खौ नाख्लायदों कारण दं बिएसि सुक्ति जानायनि उनावहाय बिटिसि सुक्ति जानायनि उनावहाय बै समनि बिएसि नि चिफ मानगेदेर कनकेश्वर नार्जारिया सुप्रिम कर्ट खालामदोंमोन बै 18टा संगठन सम्मिलित जनगोष्ठी ऐक्य मंच ब्रजेन महन्त हरेश्वर बर्मन दाख्लै देरला भाषण होदों बेखौ मालाबा मुखामुखि मोनगोन आं बिराद भाषा बुंदों बे इनसाल्ट खालामनानै धंस जोब्बाय बर' जाथिया सेस बायदि बायदि खोथा बुंदों कयेकटा खोथा खिन्थु जोङो सिरियास जानांगौ 6 शेड्यूला जे खिन्थु स्टेटफोरनि देनजारसिन पावार होनदों ना बेलाय बागदावदों ना बावदावाखै बेलाय दा जों बुंबाथ' लाब गैया नालाय जोंनाथ' सोरबा बुंबासो गा बिसोर जायखिजाया बै सुप्रिम कर्टआव बिसार जादों सुक्तिनि उनाव बिल पास जानायनि सिगां बेफोरखौ जों सोमजाबोजोबनो मोन्दों बिटिसि जायना मायो आंहा बुंनांगौ गैया मानगेदेर कनकेश्वर नार्जारिनि पिटिसना बिएसि खौ फोजोबबोना नै बेखौ खालामदोंमोन बे एक खेबसे हियारिंआवनो जास्टिसआ नाखस व्हेयर इज योर कन्स्टिट्यूशनल वैल्यू नथिं नेदर under the some article nor some schedule of the constitution जेबो गैया फंसे एटेन्डआवनो हियारिंआवनो आउट दिस इज कन्स्टिट्यूशनल प्रोविजन under 6 schedule so this will retain BC will out जोबदों सुप्रिम कर्टआव सौहैखादों जिनिसा दा जायफ्रा दिनैनि जोंनि बड'लेण्ड डे अबजारभेन्स बड' एकर्ड डेखौ जायफ्रा मा लाब दं लासिंसिं बेखौ मानो फालिबावखो माखो माबा माबि होनलागासिनो दं दा मिडियायाव खोनासंनानै ला आरो सोलों नोंसोर लाबोनाय बिटिआरआ जेबो गैया बिएससिआ जेरैहाय थांनानै ओरै जाहैदों नोंसोर जुदि कर्टआव जुदि चेलेन्ज खालामदों बिटिआर फैबाय बिटिसि होननानै माखासे मानसिया आवगायनि सुक्तिखारिफ्रा होख्रावबाय थादों बेसोरखौ जेलाव सोनांगौ हैदो फिसायो सुप्रिम कर्टआव प्रुफ जाना होमबा प्रमाण खालामहैदोब्रा सोरना स्टेन्ड जायो सोरना रिटेन जायो कर्टआ बुंगोन मालाय महामान्य सुप्रिम कर्टआ धेमालि नङा ओरैनो बुंलाबा जाया जाय हक आं गोलाव बुंबाय मानगेदेर जोंनि दैदेनगिरि
मानगोनां खाम्फाफोरगिरि बिथाङाबो दङ बिथाङाबो गोबां अभिगतानि खोथा बुंगोन आरो जों माबोरै थांनांगौ बिनि खोथा बुंगोन दा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि मानाव गेदेर खाम्फाफोरगिरि बिथांमोननि नेतृत्वआव सुक्तिनि उनाव जोङो पलिटिकेल पार्टी सुक्तिनि उनाव जों